नंगौ जोंहा फुब मावफार गुदि फरायसालि बिनि अबस्थाया जोबोद गाज्रि खाफ्रा खुफ्रा ओरैनो थिंनि औवानि बेजों लुनाय न' बियो सिगाङाव EGS स्कुलमोन बियो उनाव बियो LP स्कुलाव आपग्रेड जादों नाथाय बिल्डिंआ जोबोद गाज्रि न'आ जोबोद गाज्रि दा बेखायनो जोंहा आफाद बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि लोगोसेयैनो रायजो राजाफ्रा आंनिसिम खावलायदोंमोन आरो आं मानसि थोनहरनानै नायदोंमोन दि फरायसालिया जोबोद गाज्रि अबस्थायाव दङ देग्लाय दैज्लाङाव माने क्लास खालामजानाय अबस्थायाव गैया बेखायनो आङो आंनि MPLAD फान्डनिफ्राय देग्लाय 2026 आरो 27 फाइनान्सियेल इयारनिफ्राय आङो 15 लाख बेयाव माने हरनायनि आं थिग खालामदों आरो बेदि दिनै जोङो खुन्थिया गायसनदों आरो बे 26-27 फाइनान्सियेल इयारनि बे फान्डा दासिमबो हाबथ'वाखै नाथाय स्कुला जिथु क्लास खालामजाया दैज्लाङा सौफैगौ फरायसाफ्रा जोबोद खस्थ' मोनगोन बेनिखायनो एडभान्सै बेखौ ग' हेडआव बानायहोगोन आङो लादों आं मिजिं खालामदों थाबैनो बेखौ लुफुंनो हाथों आरो जोंनि नैबे ओनसोलनि नैबे गामिनि फुब मावफार गामिनि बेयाव गुबैयै बर' आरो आदिबासि दङ बिथांमोना फरायसालिया LP स्कुला गोजानाव थांनो फैनो माने एसे गोब्राब जायो उन्दै गथ'फ्रा बेखायनो बेन्सार हिसाबैनो गोबाव सम बे फरायसालिया माने खाथिबाय आरो जा गाहाय फोरोंगिरि गायसनगिरिया फ्राय 30 बोसोरसो खामानि मावनानै साख्रियाबो पारमानेन्ट जायाखिसै ओरैनो रिटायार जालांबाय दा खाफाल मोजां माने EGS निफ्राय LP स्कुलाव आपग्रेड जाबाय दा बेयाव बिल्डिं नांगौ ओंखायनो आं बेखौ दिनै सेंसन हरबाय आङो जोबोद मोजां मोनदों जे बेबायदि फरायसालियाव सेंसन हरनो हानानै बा MPLAD फान्डनिफ्राय मोनसे हेफाजाब होनो हानानै आं गोजोननाय मोनदों मिजिं खालामो बियो मास मोनथामसोनि गेजेराव जाहाथे बिल्डिंआ ओंखारहैयो बेसेबां लावथाइ जागोन बेयाव गुवारा गासै 22 फुट आरो गोलावा 33 फुटनि जागोन बियो आरो 15 लाखनि नालाय आरो उनाव जुदि दरखार जायो बेखौ उनाव एक्सटेनसन खालामनो हायो नामा बेखौबो आं नायनो बिथांमोननि राजनितिक जिखिनि इयुन जिउ बेयो मोजां जाथों बेखौनो जों मिजिं खालामगोन नाथाय खाम्फा बरगयारी बिथांखौ जोङो UPPL आव लाबोनानै बिथांखौ जोङो देरहाहोदोंमोन आं मिजिं खालामो हयथ' बिथाङा जि जायगायाव दंमोन बेयाव थानानै हयथ' देरहानो हानाय मोनसे थासारि हयथ' निश्चय फैयामोन जोङो देरहाहोदों मानो खार'ना बेनो सासे रोंखा राखा मानसि गोरों मानसि आरो बे समाजाव जोंनो नांगौ आरो गोबाव सम संग्राम खालामबोनाय मानसि बे हिसाबै जोङो बिथांखौ सायख'दोंमोन नाथाय जोंहा दा सरकार गैया होननानै हयथ' बिथांमोनहा गावनि इयुन केरियारखौ हयथ' नोजोर खालामदों जिखियानो जादोआ जोङो गाज्रि मोनाखै नाथाय जोंना भटार्सआ जोंजों दङ आरो UPPL हिसाबै जि मोनसे मडेल जों सेट खालामदोंमोन थांनाय बे 5 बोसोराव UPPLनि मडेल अफ पलिटिक्सआव रावबो माने बारनो हानाय बा सिमफायनो हानाय हयथ' जों नुवाखै नैबे रिजनेल पलिटिकेल पार्टियाव मानोना प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गुबैयै सान्थि जाय जिनिसखौ 15 बोसोराव गायसननो हायाखैमोन हारि माहारिनि गेजेराव फोथायलायनाय गैयामोन बेखौ एकदम फोथायहोनो लाबोनो हादोंमोन बयबो हारि माहारिखौ आरो 26टा जाथि बा 22टा जाथि जनगोष्ठीनि जेंनाफोरखौ नोजोराव लाखिनानै जि खामानि मावनो लादोंमोन बेयाव बर'नि थासारियाबो गैया जाफैदोंमोन दा जोङो दुखु मोनदों जे 15 बोसोर सासनाव जिबायदि दावराव दावसिमोन बियो थांनाय 5 बोसोराव सानसेयाव फैदोंमोन आरो गोदानै दावराव दावसिया जाफिननो लादों बे जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा मिजिं खालामो जे बिथांमोना जे थांदोंबा सान्थिखौ माने बहाल लाखिनो थाखाय नाजाथों जाथि माहारिनि गेजेराव फोथायलायनायखौ जाहाथे लाबोनो नाजाथों बेखौनो जोङो मिजिं खालामो बिथांमोन थांनायनि उनाव पाब्लिकफ्रा नार्भास जादों UPPL आ जोबसिगोन होननानै मा फोरमायगोन सारा नायबानो जाबाय जे एबार MLA इलेक्सन फैगासिनो दङ आरो खाफाल मोजां जोंहा UPPL हिसाबै जों जे गुरुत्तपुर्ण मोनसे राजखान्थि आफाद बिनि थाखायनो दिनैहाय जोङो राज्य सभानि बिसायख'थि जानो थांगासिनो दं गाबोन नमिनेसननि लास्ट डेट दा बेयाव जोङो राज्य सभायाव सासे आरो सोद्रोमा मोननो थांगासिनो दं UPPL निफ्रायनो दिनै 3 माने दिल्लीयाव जोंहा MP थागोन आं लक सभायाव थाबाय 2 राज्य सभायाव थागोन
दा होमबा नों नाय जे UPPLखौ दिनै जोबस्रांगोन होननायनि मा बाथ्रा थाखो जोबस्रांगोनबाथ' जोंनो रायजो सभानिखौबो अफार खालामनाङामोन दिनै रायजो सभानि एमपिबो जों मोननो थांगासिनो दं दा होमबा गुरुत्तपुर्न जोंखौ नागारनानै जे आसामाव रिजनेल पलिटिकेल पार्टिया जाया बिसेसकरि नैबे जोंनि बिटिआर ओनसोलाव बेनो मोनसे प्रमान माबा मोनसे खहा जागोन नामा बिथांमोन थांनायनि जेबो खहा जानायनि बाथ्रा गैया मानोना रायजोआसो ना रायजोनि थाखायसो पलिटिक्स खालामो रायजोआसो लुबैयो खारन थांनाय 5 बोसोरनि UPPLआ गोजोन थासारि लाबोनाय जाथि माहारिनि गेजेराव फोथायलायनाय लाबोनाय बियो रायजो राजाफोरनि गोसोआव ओरैबायदि हाबनानै दं थांनाय बे दानबानि जि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय जिखिनि सरकार बे दानबायाव जिबायदि रायजो राजाफ्रा माने गोदोनासे माखासे दुखु जारला मोननांदों थासारिफ्रा गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोफिनदों दा बेनिखायनो दिनै UPPLनि फारसेसो रायजो राजाया नोजोर होदों दा बेखायनो फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव UPPLआ मोजां मोनसे जोङो थासारि लाबोनो हागोन देरहानो हागोन बेखौ जोङो दिनैनो बुंनो हायो 15टा सिट गेलेगोन होननानै बुंदों 15टा सिटनि गेजेराव UPPLआ मोनसे मोननो हागौ सार नोंथांनि मोनदांथियाव दानि जिखिनि जोंनि सार्भे रिपर्ट बे सार्भे रिपर्ट बायदिब्ला 15टानिनो नोङो आदानि बांसिन जे सिटआ UPPLनि थाखाय जोबोद मोजां बेयाव दिनै BJPआ स्टेटआव दङब्लाबो बिथांमोननि जे सार्भे रिपर्ट बे इन्टारनेल रिपर्टखौ जों मिन्थिगौ बे इन्टारनेल रिपर्ट बायदि बिथांमोननियाबो मोजां नङा अबस्थाया दा बेखायनो आरोबाव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकार थांनाय 5 दानाव जिबायदि थासारि लाबोना होबाय दावराव दावसि जाबाय बिथांमोनाबो ग्राफखौ नायोबा जोबोद गाहायाव थांनानै दं दिनै UPPLना गोजौसिनाव जानानै दं